Saat ini to chong mari lekha janan thangi tango. Busuk dortei kepla dongna nei khaka. না বেড়াইতে তিনি বেড়াইতে খুশি দিন কারণ থানায় 19 তারিখ হইতে বুট নুঙ্গই তিনি 4 তারিখ তিনি বুট গনা নাंनाय जों तावो खय डिएम अफिस बुसखाव जों बुसालायजाक अफिस तिलावो जों सिनि साबिस आश्रामबारि नैसिनि विधानसभा नोंनि सिङाव फालायजाक अरो नरम खोनासं तिरपामता बीजेपी नि जों जे काउंटी नायदेनि बाङै जों फालायजाक आनगाना दम सुदीप सुदीपनो 19 नम्बर बुथ नि बीजेपी नि बुथ प्रेसिडेंट संदीप आइके सिलुना पालक खुसिं लायजा आसाबारि न तिनसो हाजार बुथ थंगर खलायनाय आनलाय सिगां सागासिनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट दारा जों अरो फरायसारा किला दं कास्टिं मा जागाव साथाया आथा जागा मखो बुथ माननाय आबसिनि बिसाब एबं दुखरमनि जे बुथनि दुन जे उत्साह के जे बुथ माने आबो नुजागो आं हामबाय